बे समाव मोनसे गिदिर खौरां दिल्ली आग्रा एक्सप्रेसआव गिदिर जाब्रबथाय जादों एबा बे समाव दिल्ली आग्रा जे बे बास गारिया खामनानै सेवहांगार जादों ब्लाव ब्लाव जोंदों अरा बे बासजों लोगोसेनो थाफानाय एबा साखाथिनि गोबां बासआ खामनानै सेवहांगार जादों दिनै बे समाव नोंथांमोननो मोनसे गिदिर खौरां होदों जे मथुरानि साखाथियाव बे गिदिर जाब्रबथाया जादों बे समाव दिल्ली आग्रा एक्सप्रेसवेआव गिदिर जाब्रबथाय दिल्ली आग्रा एक्सप्रेसवेआव अर खामनायनि जाउनाव गोबां बासफोरा अर खामदों मथुरानि खाथियाव गोबां बासफोरा अर खामदों खुवा खुनायनि जाहोनाव सौग्रावनायनि उनाव अर जोंखाङो खुवा खुनायनि जाहोनाव सौग्रावनायनि उनाव अर जोंखाङो बासफोरा गंफानि उनाव गंफा जोंब्लावदों ब्लाव ब्लाव अरा दिल्ली आग्रा एक्सप्रेसवेआव गिदिर जाब्रबथाय दिल्ली आग्रा एक्सप्रेसवेआव अर खामनायनि जाउनाव गोबां बासफोरा अर खामदों हरनि समाव बे जाब्रबथाया जादों होननानै खौरां सफैदों मथुरानि खाथियाव गोबां बासफोरा अर खामदों खुवा खुनायनि जाहोनाव सौग्रावनायनि उनाव अर जोंखांदों ब्लाव ब्लाव अरजों जोंखांदों जायगायाव थारैनो मख'नांगोन मोनसे गिदिर खौरां गोबां बासफोरा मथुरानि साखाथियाव दिल्ली आग्रा एक्सप्रेसवेआव गिदिर जाब्रबथाय जादों आरो जाब्रबथाय जानायनि उनावनो गोबां खाथियाव थानाय बासफोरा सौग्रावदों एबा अर खामदों अर खामनायनि जाउनाव रायजो राजाफोरा साखाथियाव थांनो हायाखै एबा बासनिफ्राय जाखिनि सुबुंफोर दंमोन बे सुबुंफोरा बा दावबायारिफोरा खुनु रोखोमै जिउ रैखा मोनदों होननानै खौरां सफैदों खुवा खुनायनि जाहोनाव गोबारै खुवा खुनायनि जाहोनाव बे जाथाया जादों होननानै मोनथिनो मोनदों दिल्ली आग्रा एक्सप्रेसवेआव गिदिर जाब्रबथाय दिल्ली आग्रा एक्सप्रेसवेआव अर खामनायनि उनाव गोबां बासफोराबो अर खामफादों मथुरानि साखाथियाव गोबां बासफोरा अर खामदों खुवा खुनायनि जाउनाव सौग्रावनायनि उनाव अर जोंखाङो ब्लाव ब्लाव अरजों जोंखांदों जायगायाव